साफ्रोमबो इसोरनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। Newbasari Zewari Class आरो लाइब्रेरि बिनि गाहाय नेहाथारि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि धरनीकान्त मोसाहारि सार बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय निउबासबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि फैसालि ब्रह्म मेडाम बे हाबाफारियाव बाहागो लानो हाबावदों निउबासबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि मिनिसार ब्रह्म सार निउबासबारि गामिनि मानिजाथाव गामिनि गावबुरा क्लाबनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय मेंनो रोङै मावथि बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसेयैनो निउबासबारि गामिनिनो साफ्रोमबो साननो हनो गोरों गुननि गियानि मेलेमजिबि बिथांमोन हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय निउबासबारि गुदि फरायसालिनि फंबाय बिनानाव फरायसाजों लोगोसेयैनो साखाथि फाखाथि थानाय गुदि फरायसालिनि फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोन गिबियाव दिनैनि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बैसोआव देरसिनफोरनो खुलुमनाय सिबिनाय मान बावनाय जासिबाय आरो बैसोआव देरसिनफोरनो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै खोब आं गोजोननाय मोनदों आरो गावखौ सासे खाफाल गोनां होननानै साननानै लादों। जोङो बेखौनो बुंनो हायोदि निउबासबारि जेवारि क्लाबा 1980 मायथाइयाव जोनोम जाखांनायनि उनाव निउबासबारि गामिखौ दाफुंनाय आरो निउबासबारि गामिखौ सोद्रोम गामि हिसाबै गायसननायनि थाखाय जिबायदि हाबा मावलांबाय बै हाबा मावलांनायफोरखौ नायोब्ला निउबासबारि जेवारि क्लाबखौ जों बाख्नायनांगोन। दा आंनि बुंनांगौ हाबाफारिया निउबासबारि गामियाव थानानै आरो निउबासबारि जेवारि क्लाबाव थानानै जाय बिथांमोना गामि आरो क्लाबखौ जौगाहोनो थाखाय नारा नाजानायनि गेजेरजों हाबा मावलांबाय बै बिथांमोनहा हाबा मावलांनायनि उनाव रुंसारि जालांबाय। दा बिथांमोनखौ लानानै बा मान बावनाय हाबाफारिजों फंनैसो बिबुंथि लाखिनाय हाबाफारि बेखौ आङो गोलाव सम बिबुंथिनि गेजेरजों बुंनाय नङा। आं बेखौल' बुंनो लुबैगोन निउबासबारि गामियाव थानानै
आरो निउ बासबारि जेवारि क्लाबाव थानानै बा निउ बासबारि गामियाव थानानै जाय बिथांमोनाहाय दिनैहाय गावनि न'खर गावनि समाज गावनि गामियाव गावनि गासैबो जेंना जेंगोनाफोरखौ नेवसिनानै बै गेदेमा बिथांमोना जेरै गामिखौ रैखाथि होनो थाखाय गामिखौ साबस्रांनो थाखाय गामिखौ गुबुन गामिनिफ्राय सोद्रोम गायसननो थाखाय हाबा मावनाय बायदि जोंनि जेवारि क्लाबनि फैगौ जेनेरेसन जोंनि फंबाय बिनानावमोन आरो गामिनि साफ्रोमबो गारजेन दिथागिरि बिथांमोनाहाय गावनि गामिखौ सिन्था खालामनांगोन क्लाबखौ सिन्था खालामनांगोन गामि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन दा बाहाय बेखौ आङो बुंबाय फैगौ समावहाय जोङो बयबो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि लानानै जोंनि गामिनि जोंनि क्लाबनि जोंनि ओनसोलनि जोंनि हारिनि आरो हादरनि जोङो खामानि मावनो थाखाय जेवारि क्लाबाव थानानै खामानि मावनांगोन आरो लोगोसेयैनो नैबे जेवारि क्लाबाव जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो मोनै आरो जों बुजिनो मोनै आरो जों रोङै माखासे बाथ्राफोरखौ जोङो सोलोंनो खाबु मोनो दा बेनिखायनो साफा मानसिया लिडारशिप क्वालिटि लानायनि बेलायावहाय जोङो नैबे क्लाबाव थानानै जोङो गिदिर जागायजेननो हायो दा बेनिखायनो क्लाबनि गासै जोंनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोन आरो जोंनि गारजेनफ्रा क्लाबावहाय थानानै खामानि मावनो थाखाय गोसो जानाय आरो क्लाबावहाय खामानि मावनो थाखाय दायथ' होनाय क्लाबाव थानांगौ दा बैफोर बाथ्राफोरखौ जोंनि गारजेनफोरा नांथाब होनानै खामानि मावोब्ला साफा मानसिया गावनि आखल आखुखौ सोलायनायजों लोगोसेयैनो सोद्रोम खालामना लानानै गावखौ गुन गोनां क्वालिटि गोनां साफा सोद्रोम गायसननायाव क्लाबनिफ्रायनो जागायो दा बेनिखायनो जोंनि गामिनि गासै रायजो राजा बिथांमोन लोगोसे फंबाय बिनानाव बिथांमोनखौ फैबाय थानाय समावहाय क्लाबाव थानानै खामानि मावनो थाखाय आङो खावलायबाय जोबथारनायाव आङो गोबांथार बाथ्रा बुंनाय नंला जोंहा जोंनि खामानि मावनांगौआ गोबां दङ गोबां खामानिया जोंहा लिड जाबाय दा बेनिखायनो आङो बेखिनि बाथ्राजोंनो आंनि बिबुंथि लाखिनाय हाबाफारि बेखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथों लोगो नेहाथारि बिथां अनसुला बसुमतारी बिथांखौ मदद होनो थाखाय गुरै खावलायबाय दा फै दै सानसे लाबोलायबाव दै सानसे गिलासाव दै बैखौ दैखौ गारनानै थाब लाबोदो दे थाब लाबो दे
Aku lagi sendiri ke belakang. बयखौबो सनमान लानानै आं गुरै खावलायबाय फंबाय आगैमोनखौबो बयखौबो आगैमोन दे आगैमोन एसे थाब थाब समा नेनानै थाया